गिबियावनो बयनिसिमबो साबायखर जासिबाय निउस चेनेल नायग्रा बिथांमोननिसिम दिनै जोङो बे लावख्रिगुरि बे गामियाव दाख्लै मैया सानसे दिनै बेवहाय इलेक्सन खालामदों जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ जाय बिथांमोनहा बेवहाय 40 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बेवहाय आबाद मावनानै जाबाय थादोंमोन आरो जाय बिथाया बिथांमोना न' लुनानै थानाय बे ओनसोल बे दैबानाजों दिनै फबजोबलांबाय माइ गायग्रा हाया अन्थाइ बालाजों फबजोबलांबाय दा बिथांमोना गावसोर थानांगौनि थाखाय गावसोर आबाद मावनानै जाग्रा बे ओनसोलाव न' लुनानै थाफैदोंमोन नाथाय बेखौ दिनै इउपिपिएल सरकारा दिनै बिथांमोनखौ नटिस होआजासे दिनै बिथांमोननि न'खौ सावफायफैदों बुफायफैदों दा बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बिथांमोनहा नियम कानुनजों थाङोमोनब्ला बिथांमोनखौ नटिस हरग्रोनांगौमोन बिथांमोना जाहाथे हयथ' 24 घन्टायानो जा बा 1 मासनि गेजेरावनो जा गावबागाव न' बांफोरखौ सिफायना लानांगौ बा लाइ लथरफोरखौ बोथ्रोदना लानांगौ बेफोरबायदि नटिस हरनांगौमोन दा बेखौ खालामै बिथांमोनहा डाइरेक्ट फैनानै बिथांमोननि सायाव दिनै बुग्लुं सुग्लुं खालामनायनि बेबस्था लादों मानसिफोरखौ हमनानै लांदों दा बेवहाय जाय बिथांमोनहा दिनैहाय 40 बोसोरनिफ्राय बेवहाय थाबोनानै दं बिथांमोनहा बे हारिनि मोनथाय अलरेडि दंखायो जिहेतु फरेस्ट डुवेलार्स एक्टआव बुंदों जे जाय मानसिफ्रा ट्राइबेल्सफ्रा जायफ्रा माने बे 25 बोसोरसिम रायजो जादों बिसोरनि थाखाय हा होखानांगौ दा बेहाय जुदि 1990निफ्राय बिथांमोना हादान सिफायनानै बेवहाय आबाद मावनानै जाबाय थादोंब्ला दिनै 34 बोसोरनि बारा जाबाय 34 इयार्सनि बारा जाबाय दा बेवहाय बिथांमोना बे हानि अधिकार दं आरो बिथांमोनाबो गोसो जानानै थाफैयाखै दिनै मोनसे नेचारेल केलामिटि जादों फ्लाड जादों दैबाना जादों बिथांमोननि न'आ दिनै बायलांजोब्बाय माइ गायग्रा आबाद खालामग्रा हाफ्रा दिनै बाला अन्थाइजों फबजोब्बाय न'आ सिथ्लाजों न'जों समान जाजोब्बाय न' सिङासो दिनै बाला अन्थाइजों गोजौसिन जानानै थाहैबाय दा बिथांमोना आश्रय लाफैदोंमोन गावसोर मावनानै जाग्रा हायावनो थानो थाखाय नाथाय बेबादि समावबो बिथांमोनहा थानायनि बेबस्था खालामना होनो नागारै बिथांमोननि सायाव अत्याचार खालामनाया जोबोद दुखुनांथाव जों बेखौ बिपिएफ दोलोनि जानानै गोख्रों आंजों सौखारियो आरो जाहाथे इयुनाव बिथांमोना बिदि दा खालामथों आरो बे हाखौ बिथांमोननि थाखाय इमिडियेट फरेस्ट डुवेलार्स एक्टनि गेजेरजों जाहाथे सेटेलमेन्ट खालामना होयो बिनि थाखाय आं दिनै बे इउपिपिएल सरकारनि इएम मानाव गेदेर रनजित बसुमतारी बिथांखौ दिनै खावलायगोन इमिडियेट बे 22 न'खरखौ बिथांमोना सेटेलमेन्ट होनांगौ आरो बे हा होनायनि बेलायाव सोरबा माने पार्टिनि लालायनानै सोरबा बिपिएफ इउपिपिएल सोरबा कंग्रेस बिजेपि होनलायनानै बे हानि रानलायनाय खुनु खोथा गैया बेवहाय नागरिकआ नागरिक बे जायखि फैया मानो सरकारा नागरिकखौ नागरिक बायदि होनांगौ हानि मोनथाया बयहाबो दङ पार्टिजों खोथा गैया बेहा दा बिथाङा बुंदों मैया 22 करा गासिबो माने बिपिएफनि मानसिफोर गोजा सोरबा खाम्फा बरगयारिया थिनहरदों बिदिनि खोथा नङा नों बिपदआव गोलैनाय मानसिखौ गासिबो हेफाजाब होनांगोन बेसो सरकारनि दायित्व दा बेबादि मानसिखौ क्लासिफिकेसन खालामनाय बर' जाथिनि गेजेरावनो बिपिएफ इउपिपिएल मोनसे समाज खालामनो नागिरनाया दिनै दुखुनांथाव बे पलिटिक्सखौ ससियेलाइजेसन खालामनो नाङा ससियेलाव लांनो नाङा बेखौ नाथाय दिनै समाजावबो माबा गावबुरा बानायनायावबो इउपिपिएल बिपिएफ हा राननायावबो इउपिपिएल बिपिएफ जुदि बिदि खालामोबा बर' जाथिया बेसेबां आवगायलांनो हाबावगोन फालाय दा बेबादि गावजों गावल' मोसा जालायनानै मालायजों दाउसा जालाङोबा बे जाथिया बेसेबां आवगायलांगोन फालाय मालायफ्रा अखाफोराव सहैबाय चन्द्रायना दाख्लै अखाफोराव सहैबाय जों बे ओनसोलनिफ्रायबो अखाफोराव थांनायनि बेबस्थाखौ जोंबो खालामनांगोन ना दा बेवहाय बे 22 घर बा 23 घर बा 50 घर मानसियानो जाथों न' बां गैयाबा गावनि गथ'खौ बहा लेखा फोरोंगोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै दंफायो बे सरकाराव बिथांमोना बुङो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिनि बाथ्रा गथ'फोरखौ मोजां फोरोंनांगौ होनो डाक्टार इन्जिनियार जानांगौ प्रफेसार जानांगौ साइन्टिस्ट जानांगौ होनो नाथाय दिनै बे 25टा न'खरनि मानसिफ्रा 22टा न'खरनि मानसिफ्रा बिनि फिसाफ्रा दिनै लेखा फरायनो नाङा नामा न' नाङा नामा बिसोरनो दा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनै बुजिथों इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथाङा बुजिथों जों बेखौ दिनै धिक्कार होयो।